बसकां 23 सालमारिओ 46 सुरमा विधानसभा बाई इलेक्शन नरगै सुरमा बोर्ड कमिटी स्नामखा यागोला चंबारिनि कक आवायखा तिप्रा मथा बदलनि सामनति ककचापनि उलो सुरमा केन्द्रओ जुदा जुदा हदा दफानि लुकुरकनि गोबां बोर्ड बाय तिप्रा मथा कप्लायंनाय हनै साका एमडीसी विद्युत देबबर्मा सुरमा विधानसभा केन्द्रनि जे बाई इलेक्शन ओ बाई इलेक्शन नि संगरो कैसा पश्चिम आबंगा एसबी स्कूल नि जे बूथ 46 नि 43 जे बूथ अब बूथ 1178 जन भोटार दङ अब जों तिनी मिटिं खालाय गरबो जों साइमानि तिनी जे सारारिमानि जागाबो तिनी प्रत्येकटा विशेष खालाय सिरि बुकुमबारा तंमानि पारा मुगली पारा ताई मुस्लिम पारा अमती जगारगो जों 100% जों बूथ बाननाय आबनि बिसिंगैबो जे बिक्षुब्ध बीजेपी तंमानि ताई कांग्रेस तो कैंडिडेट दिया जेहेतु बिक्षुब्ध बीजेपी बिक्षुब्ध सीपीएम कांग्रेस जतन अब तिप्रा मथानो बाबुराम सतनामीनो बूथ दिनाय जों पब्लिक नि जे रिएक्शन जों खनाका तारमाने जों ई 46 सुरमा विधानसभा केंद्र बाबुराम सतनामी 100% जों जय खलायनाय बो एमएलए उंनाय अब ताई केबो रुखिमानानि कगलिया कारण पब्लिक नि जे रेस्पॉन्स रिखा पब्लिक जे बरम रिखा विशेष कलाई बाबुराम सतनामीनो बुद्ध दिखा ठीक न अब खाइनखा जोंनि ग्रेटर त्रिपुरालैंड नि जे डिमांड खायनाय मेन सुप्रीमो बुबाग्रानानो जों बुद्ध दिमानि पब्लिक नि रेस्पॉन्स जेसानो फानो थालिया फांनो फानो बजारिदि बुफां बथमान फानो बजारिदि जों बुबाग्रान ना हाइसे जों बुद्ध दिनै हिनै पब्लिक नि रिएक्शन आबनि बागैनो जों जेसा खालायफानो ई 46 सुरमा विधानसभा केंद्र नि जे बाई इलेक्शन और जों कप्लायंनाय हिनै जों खासंजा कुनु बादा करि कायसां बादा करि बरंस जे जागा तिप्रामथा न नुखांगाय बुइलामारि रहरो तिप्रामथानि बुरि रक फ्लेक लाग थांगाय रिक्सा रक गाड़ी रक से साइड ले लामारि रहरो तार माने बरम रियो ई हानि बुबाग्रानो बरम रियो ई हानि नक फांनकनो बरम रियो बुइनि फातानि फाये जेसुकफानो बरक गोबां थं हाइफानो ई हानि बरक न हानि नक फां ई हानि बरक न हानि मालिक ई हानि बरक न जों आयं नानि अरै परै उंगै आरो बेग किसि रक तुइ फाइफुरो ई हानि बरक न सुनो तंग थाइदिबो हिनै बरक ताबुक बुबाग्रानि जे आन्दोलन खायमानि वो ताबुक बुजिवै बखाक्रा खले बरक ब बुजिनानि सुजुग उंखना हिनै आंखाय खाचंगता जदि बादा उंखांखाय जों बादा खलायखलाय पीसफुली खलाय जों आरो इलेक्शन गायना बागै जोंखे रेडी दं और जे 46 को केन्द्र जोंनि दाबो उपनिर्वाचन बसारि वया कोन कैंडिडेट हिसाबै बसारि मानि ओ जागाव जों जतन याक बाय याक मिरि वय माने एक साथे हिमबया कोन मिरि लाया कोन बुट दिवय जिति दिनाय 100% जितिनाय बाबुराम सतनामी